गोरानि मोखों आव ताथोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा इनि मोखां ओंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखों आव ताथोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा इनि मोखां ओंसेथों जोंना फालै जानाय दं दाख्लिल' गमरै थांथों जोंना थोंगै दांनाय दं लफानि सोरां लांथों दिनै बुबा गोरानि मोखों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय दिनै माथाय न' मार'नाय आयके चुबा चलेनाय जेदो फानि दालाल रो वानसुगना रोंया देनि रो जेदो फानि दालाल रो लाजिना रोंया देनि रो जेदो फानि दालाल रो वानसुगना रोंया देनि रो जेदो फानि दालाल रो लाजिना रोंया देनि रो हानि न'खा ओंखामुनि थोंगै दंजामानि ani nokang engkamuni thunggui tongjamani usok jatomani dini buba gorani mokhों awo tathölai sithों dini buba gorani ima ini mokhang 아니 사용자를 그려서 안방자수 중국에 비지비양 가요. 기타는 아플라스는 바하는 거야. 너 마음나에 하야가마 되게 안불러스가 걸 소조. 진이 뭐하라 사람이 비니 아이디올로지도 합의하고 정조로 가야지. 그래 중립 마당 동네마 알아다 파티오 동료가 미스카모 파트도 중립 대비에 저도 하고 하나의 그들아 하여 지금 바라보고 가요. 아무 고발람 고. 비지비 아이들이 야사에 지금 바라보고 가요. 아무 고발람 고. Lagan